खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 20 फागुन दान 1431 एबा 5 मार्च 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि गेजेराव माखासेया गावनि पार्टनार एबा खाथि लोगोजों जेंना जानो हागौ। फालांगिजों सोमोन्दो गोनां दावबायनायनिफ्राय गोजानाव था। मोनसे गोदान खामानि मावग्रा जायगायाव हाबनो एबा गोदान फालांगि जागायजेननो थाखाय बेयो जोबोद मोजां सम नङा। खामानिनि जायगायाव जायखिजाया सुबुंजों बाथ्रा दान्थेलायनाय आरो हेंथा-हेंसिनिफ्राय बारग'नो नाजा। रमान्टिक सोमोन्दोआव सांग्रां जा। नोंसोरनि गेजेराव माखासेया मानहानि आरो लाजि फोनांजानायनि बोलि जानो हागौ। नोंथांनि जिउ लोगोरि एबा गथ'फोरनि सावस्रिखौ लानानै माखासे जिंगा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि साना दावबायनायाव बारहोगोन। मावख'जों सोमोन्दो थानाय माखासे गोनां खामानिनि थाखाय नोंथाङा सहरनि बायजोआव थांनो हागौ। सासे लोगोआ नोंथांजों थांफानो हागौ। सासे बाहागिखौ लोगो हमनायनिबो खाबु दं। नोंथाङा मोनसे रंजालु मुडआव थागोन। बे राशिनि डाक्टारफोरनि थाखाय दिनैनि साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांखौ माखासे समाजारि हाबानि थाखाय हांख्रायहरनाय जानो हागौ। बेयो फरायसाफोरनि थाखायबो मोनसे मोजां सान जागोन। नोंथाङा मोनसे बादायलु आनजादनि थाखाय फर्म आबुं खालामनो हागोन। मोजां मोनलायग्रा लोगोफोरा दिनै माखासे सम जयै हगारनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि रायज्लायनायाव गुबैथिखौ दोन, मानोना जायखिजाया रोखोमनि आरिमुआरिया नोंथांनो मुलाम्फा होनाय नङा। नोंथांनि थार नोजोरथिया गोरोन्थि साननायखौ दबथायनायाव जाफुंसारगोन। बिदा-फंबायफोरजों नोंथांनि सोमोन्दोआव गोदैया थागोन। राङारि मुलाम्फा आरो समाजारि मान-सन्माननि आसा दं। जिउ राहानि नोजोरजों जागायजेननाय दावबायनाया गोहोम गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि थिरांथाफोरखौ सान्नानै लानांगोन। गोसोआव लाखिनो गोनां बाथ्राया जादों दि दिनै नोंथाङा जिद्दि जानो नाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनैनि साना मानसिफोरजों सोमोन्दो बानायनो थाखाय मोनसे मोजां सान। जिउ राहानि आसाया रोखा जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिनि आयदाजों सोमोन्दो गोनां मोनसे आन्दोनि बाथ्रा मोननो हागौ। बांसिन सुबुंफोरा नोंथांनि थांखिफोरखौ मानिना लानो हागौ। आबुङै गावनि खामानि आरो बिबानफोराव गोसो हो। नोंथाङा नोंथांनि खामानि आरो जिउ राहायाव गोबां गोदान मुवाफोर सोलोंनो हागौ। खाथिनि मानसिफोरजों सोमोन्दोआ गोख्रों जानो हागौ। नोंथाङा हरखाब राङारि मुलाम्फाजों गोजोननाय मोननो हागौ। नखरनि आबहावाया मोजां जागोन। फालांगियाव दावगानायनि नेरसोनफोर दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनैनि साना मेंनो रोङै सान जानो हागौ। जाहोना बेनोदि आथिखालाव सामलायनो थाखाय गोबां खामानिफोर थागोन आरो खामानिनि जायगायाव सोलायनाय फैनो हागौ। नोंनो हरखाबै माखासे उफ्रा बिबानफोर होनाय जानो हागौ। दिनै नोंथाङा नखरारि जेंनाफोरजों जेंनायाव गोग्लैनो हागौ। नाथाय गोसोआव लाखि दि नोंथाङा जायखिजाया जेंनाखौ सुस्रांनो हायो। नों गावजों रायज्लायनांगौ। गावखौ सिनायनायनि गोनांथि दं। नोंनाव गोबां रोंग'थि दं जाय नोंखौ गासैबो थासारिजों मोगा-मोगि जानायाव मदद होनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। कन्या राशि। आथिखालाव सोलोंथाइ, बेंकिं आरो आरोंदायारि हाबाफारिफोरजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा साबसिन दिन्थिफुंगोन।
सानखांनाय आरो रंजानायाव खरसा खालामनाया नोंथांनि सिपिआव गोबाङैनो गिलिर जानो हागौ। बे समाव गावनि खरसाखौ सामलायनाया नोंनि थाखाय साबसिन जागोन। नखरारि आबहावाया खुसि थागोन। नोंथांनि जिउ लोगोरि आरो गेदेरफोरजों साबसिन सोमोन्दो जौगागोन। सावस्रिनि बागै सांग्रां दाजा। गावनि आदारनि सायाव गोसो हो, मानोना नोंथाङा उदैनि बेरामजों मोगा-मोगि जानो हागौ। ओरैबायदि समफोर थानो हागौ जेराव नोंथाङा गोरोबथा खालामनांगोन। दिनै गोग्गानायखौ आबुङै नागारनाया मोजां आरो नखरनि देरसिन सोद्रोमाफोरनि सुबुरुनखौ गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। तुला राशि, दिनै नोंथांनि खुसिया सोरनिबा गाज्रि मेगनजों गोहोम खोख्लैनो हागौ। नोंथाङा बै सुबुंफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ जाय नोंथांनि खुसिजों गोजोन गैया। मावख'आव नोंथाङा नोंथांनि खामानियावबो थानांगौ। नोंथाङा गावारि बाथ्राफोरखौ रावजोंबो खोन्थानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। नोंथाङा आयनि गोदान फुंखा नागिरनो हागोन। नोंथाङा खामानियाव नोंथांनि बिदानिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोरिया बबेबा मोजां जायगायाव थांनो हागौ। गथ'फोरजों सोमोन्दोआबो साबसिन जागोन। नोंथांनि मोदाइनो बिबार बाव आरो नोंथांनि खुसिया जेरै थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृश्चिक राशि, दिनै नाङै खरसाया बांगोन, बेनिखायनो बेफोरखौ सामलायनो गोनां जागोन, नङाब्ला रां बावजाया जेंना जानो हागौ। जुदि नोंथाङा नोंथांनि नखरारि बिबानफोरखौ नेवसियो अब्ला माखासे सुबुंफोरा दुखु मोननो हागौ। फरायनायाव गोसो जानाया बांगोन। गथ'फोरनि रंजानाया बांगोन। नोंथाङा जायखिजाया फालिथायनि थाखाय अनथोबफोरबो बायनो हागौ। नोंथाङा हाबनाय जायखिजाया बादायलायनायाव नोंथांनि बादायलु आखुआ नोंथांखौ देरहानायाव मदद होगोन। दिनै नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव गोरोबलायनाय सोरजिनाया नोंथांनि थाखाय मोनसे जेंना गोनां खामानि जानो हागौ, नाथाय नोंथाङा बे खामानिखौ फोजोबगोन आरो सोलिबाय थानाय गोनो-गोथो आरो नांलायनायफोरखौ सुस्रांनायाव जाफुंसारगोन। दिनै नोंथाङाबो हाया बुंनो सोलोंनांगोन। माखासे सुबुंफोरा नोंखौ दुखु मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। धनु राशि, नोंथाङा गोबां बाथ्राफोरखौ साबसिनै बुजिनायाव मदद मोननो हागौ। गोदान फोरमायथिया नोंथांनि लामायाव फैगोन। नोंथांनाव गासैनिबो फिननाय थानो हागौ। नोंथाङा गासैबो खामानिखौ हारसिङै मावनो गोसो जानो हागौ। नोंथांनि फोथायथियाबो गोजौ जागोन। मानसिफ्रा नोंथांजों गोहोम खोख्लैजानो हागौ। नोंथाङा रांजों सोमोन्दो थानाय माखासे गोदान खाबुफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। समआ नोंथांनि फारसे थागोन। नोंथाङा मोनसे जर'खा आयदायाव थि समाव थि जायगायाव थानो हागौ। बेयो नोंथांखौ खाबुनि मुलाम्फा लानो खाबु होगोन। दान्थे-बिदान्थेयाव जाफुंसारनायनि नेरसोनफोरबो दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर आरो गोमो गाब। मकर राशि, बे साना मकर राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोजां। साना सरासनस्रायै जागायगोन आरो सानजौफुआव नोंथाङा माखासे मोजां खौरां मोनगोन जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथाङा बे हाबायाव गोबां साननिफ्रायनो नांथाबना दं आरो दिनै नोंथाङा बेयाव जाफुंसार जानो हागोन। दिनै नोंथांनि नेरसोनआ मावनायाव गोसो होदों, नाथाय अलसियाया नोंथांखौ सोरगिदिं बेंखननो नाजानो हागौ। बेनिखायनो दिनै गावनि हाबाफोरखौ थि समाव फोजोबनाया जोबोद गोनांथार। दिनै नोंथाङा जायखिजाया खामानि मावो बेखौ फोजोबनो थि खालाम। जायखिजाया खामानिखौ आबुं नङै गारनाया दिनै नोंथांनि थाखाय आरजाथाव नङा। दिनै समखौ ओरैनो गारनो नाङा आरो गावनि खामानियाव गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथाङा खामानिनि जायगायाव नोंथांनि लोगोफोरनि गेजेराव सनमान मोननो हागौ।
जिउ राहायारि महरै थासारिया मोजाङै सोलिगोन आरो नोंथाङा मोजां दावगागोन। नोंथांनि आयआ बांगोन आरो राङारि मुलाम्फानि गोदान लामाफोराबो गेवगोन। बिदा-फंबाय आरो गेदेरफोरजों सोमोन्दोआ अनजाथाव थागोन। नखरनि सोद्रोमाफोरजों गुसुं दावबायनायनि सानथांखिफोर थानो हागौ। नोंथांनि नखरारि जिउआ रंजालु आरो खुसि जागोन। दिनै नोंथाङा गावनि बिफानि सावस्रिखौ लाना जिंगासिनो हागौ। गारि सालायनाय समाव सांग्रां जा, नाथाय बे बाथ्राखौ मिन्थिना ला दि नोंथांनि खाथिनि माखासे सुबुंफोरा नोंथांखौ ओरैबायदि खामानि मावहोनो नाजानो हागौ जाय नोंथांनि सुबुंथिनि थाखाय आरजाथाव नङा। बेफोरबायदि थासारियाव नोंथाङा सहायनो हानाय थानांगौ आरो हाया बुंनो सोलोंनांगौ। मीन राशि, दिनैनि साना सुबुंफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि थालांनाय खामानिया दिनै आबुं जागोन। नोंथाङा सासे लोगोनिफ्राय मदद मोननो हागौ। नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांनिफ्राय गावसोरनि जानथायखौ लाखिगोन। नोंथांनि सानस्रिफ्रा नखरनि माखासे सोद्रोमाफोरनि नोजोरथिखौ सोलायनो हागौ। गुबुनफोरा नोंथांनि बाथ्राखौ बुजिनो गासिबो नाजागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि मेगनाव गोजौआव थागोन। नोंथाङा फालांगिजों सोमोन्दो थानाय सासे मुंदांखा सुबुंखौ लोगो हमनो हागौ। नोंथाङा मोनसे समाजारि हाबाफारिनि बाहागो जानो हागौ। गावनि आदारनि सायाव मोजाङै नोजोर होनाया नोंखौ सावस्रिगोनां लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।